सावरायनि एसे नोंथांमोनजों। कमेन्ट खालामदो लोगोफोर। कमेन्ट खालामलाय लोगोफोर। माथो रावबो फैया नामा? कमेन्ट खालामदो लोगोफोर। कमेन्ट खालामलाय लोगोफोर दे। बिलिफां ब्रह्मा नुगोन शुटिं खालामगासिनो ना मा होनदों? दे कमेन्ट खालामबावलाय लोगोफोर। माबोरै दं लोगोफोर खबरा दासान्दि? आरो आंनि भिडिअ बानायनायफ्रा माबायदि जायो? कमेन्टनि गेजेरजों खिन्थाहरबानो जाबाय दे। माथो रावबो कमेन्ट खालामथारा? दे खालामलाय लोगोफोर। बिलिफां ब्रह्मा खबरा माबोरै नोंनालाय दासान्दि? कमेन्ट खालाम दे लोगोफोर।
माथो रावबो कमेन्ट खालामथारा मा जाखो ब्र ओस आरडि नार्जारि मा जाखो ब्र मोजां बिदिनो नोंथांमोनजों सावरायनो होनना फैदों आरो दे सोर सोर लाइभआव थादों कमेन्ट खालामबानो जाबाय लाइक दानबो खालामना होदो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअ बानायनायखौ माबायदि मोनो मोजाङानो गाज्रि जायोथाय आंथ' गाज्रिसो जायो बायदि मोनो दे फोरमायहरलाय कमेन्ट खालाम लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं कमेन्ट रावबो अनलाइन गैया नामा रावबो अनलाइन गैथ'आ नामा लाइभआव थाबायल' नामा नोंथांमोनालाय दे सेट खालामहर एसे सावरायनि ना सेकेन्ड टाइम लाइभ दिनैजों मैया फार्स्ट फैदोंमोन दिनै सेकेन्ड टाइम दे कमेन्ट खालामहरलाय लोगोफोर मा जाखो लोगोफोर कमेन्ट खालामहरलाय रावनावबो नटिफिकेसन सहैयासै नामा रा
नोंथांमोना नायबायल' नामा? कमेन्ट खालाम दे। दसे रायलायनोसै। माथो लोगोफोरखौनो कमेन्ट खालामनाय दे लोगोफोर। माथो रावबो कमेन्ट खालामथाराब्रा। खालामहरलाय दे लोगोफोर जाय जायफोर नायदों। कमेन्ट खालाम लोगोफोर, कमेन्ट।
माथो रावबो कमेन्ट खालामथारा स्टप खालामसैलां